दं नैबेहाय। जोंहा एकदमबारे नै लाहार फाहार रेडि जाखाबाय। दा जोंहा एक्सनाव थांनो थाखाय रेडि। जोंहा बे गंसे गारि आरो नैबे गंसे गारि। नोंथांमोना मैयानि एक्सनखौथ' नुखाबाय जानांगौ। मैयाहाय जोंहा गुवाहाटि नोगोरमायाव थानाय एक्स एन डि बिथांमोना सासे हौवा जायबा हौवाया बिसि गोमाजादोंमोन बेनि बिसिखौ हमबाय आरो मैयासो नागिरफैदोंमोन, मैयानो हमबाय। लकेसन ट्रेक खालामनानै बेखौ हमनो हादों। आरो लोगोसे जायबा सेंग्रा लाना खारबोदोंमोन बेबो सेंग्रा मानसि गोबाङानो भिडिअखौ जोबजासिम नायाखै। मैया कमेन्ट बक्सआव गोबाङानो सोंहरदों बे सासेया हौवाना सेंग्रा होननानै सोंहरदोंमोन। बे सासेया सेंग्रा मानसिसो, जुलिबो जायाखै बियो, उन्दै गथ' बा उन्दै बैसोनि सेंग्रा। बे उन्दै बैसोनि सेंग्राया सासे बुरै मानसिखौ सानै गथ'नि बिमाखौ लाना खारदोंमोन। गथ'फोरा सासेया 15 बोसोर आरो सासेया 4 थाखोआव फरायगासिनो दंमोन। ओरैबायदि मा होनबावनो आरोना, बे सेंग्राखौबो माखासे साजा होनाय जाबाय, एक्स एन डि बिनि साजा होनाय जाबाय आरो लोगोसे बिसोरखौबो साजा होनाय जाबाय। बिनि उनाव दा बिसोरखौ गाव गावनि न'आव थिनबाय। मैया मोनायावनो थिनहरखाजोब्बाय गासिबो जायगायावनो। जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनिमोन, बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरबरि हालामनिमोन आरोना। गामिनि नामखौ आं बुंला, बिसोर बेखिनि जायगानिमोन आरो जपादं हालामनिमोन। दा बिसोरखौ हमबाय, गावबा गाव जायगायाव हरबाय। ओमफ्राय आरो माखासे मिटिंबो जाबाय। बेबायदिनो गोबां दंबावो आरो दा हमनो लागा दंबावो। आरो दिनै मोनसे जोंहा मोनसे माबा दङ जायबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि, बेनि सायावबो मोनसे जोंहा केस दङ, एक्सन बायदियानो दं होनजायो। जायबा जोंनि बर' सुबुंखौ बिल्डिंनिफ्राय नाख्लायदोंमोन बा थैदोंमोन। सासे लेबार बायदि मावग्रा, लहा कम्पानि मावोमोन, गरसक आरो बरागावनि खाथियाव मावोमोन। बेखिनियावनो बे जाथाया जादोंमोन, दाखालि जादोंमोन बे जाथाया। ओमफ्राय दा बेनि सायावनो न'खरनि मानसिफोरजों मिटिं जानाया दिनै सोलिगोन, दिनै रबिबार खालि सोलिगोन। दा बिदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ। जोंहा दिनैबो मिटिङाव थांनो थाखाय रेडि। गारि गंनै जाबाय जोंहा, नै बे गंसे आरो बे गंसे। दा बे सिङाव जोंहा सारमोना दंजोबो। दा जोंहा मोनसे मिटिं दं, बे मिटिङाव जों दा थांनो थाखाय लाहार फाहार साखा फारा जागासिनो दङ। आरो नैबे जाबाय बालाजि मन्दिर। दिनै रबिबारखाय बालाजि मन्दिरा खालि जानानै दङ, नायबानो जाबाय नै। दा बिदिनो गोबां बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि बेहाय गिदिंनो फैयो, बेरायनो फैयो। आरो नै बेबायदि बिबारा जोबोर समायना। दा जियानो जादोला जोंहा एक्सन दं दिनै, एक्सन आरो लोगोसे माखासे मिटिं दङ। एक्सना जोंहा सोलिबाय थागोन। जेरै जोंहा सोनाब साइडखैजा जोंहा जिउसिया सुमफ्रामारि बिथांमोननि हान्जा आरो लोगोसे एक्स एन डि बि, एन एल एफ बि बिथांमोना एक्सन खालामगासिनो दङ। दा थिग बेबायदिनो जोंबो नैबे गुवाहाटि नोगोरमायाव थानाय एक्स एन डि बिथांमोना एक्सनखौ खालामगासिनो दङ आरो एक्सना सोलिबाय थागोन। मानोना एक्सन सोलियाबा जोंनि बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव दंसै। मानोना गोबां बर' लाइमोनफोरा आथिखालाव ड्राग्स जायो आरो माखासे बिदिनो बर' सिख्लाफोराबो ड्राग्स जानाय दाख्लै बावैसो नोंथांमोना नुदों जानांगौ। आरो गोबां बेबायदिनो गुवाहाटि नोगोरमायाव देहा फानग्रा सिख्लाफोर, कलेज फरायनाय सिख्लाफोरानो देहा फानफैग्रा दङ। बेबायदिनो गोबां मा होनबावनो आरोना, जोंनि बर'नि माखासे सिख्लाफोर सेंग्राफोर थंख' जालांगासिनो दङ। दा बेखौनो जोंनि माखासे सोरखारफोरा नोजोर लाखिलाय आरो माखासे जोंहा आफाद गुदुंफोरा नोजोर लाखिलाय। जोंहा एक्स एन डि बि आफादा बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों आरो हमगासिनोबो दङ आरो पुलिसनोबो गथायगासिनो दङ, बेबायदिनो गथायगासिनो दङ। गोदोनि समनिफ्रायनो सोलिगासिनो दंमोन, नाथाय जेब्ला एक्स एन डि बि आफादा ओंखारजेनबाय अब्लानिफ्रायनो नैबे गोबां हमजानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जोंहा एक्स एन डि बिल नङा, जोंहा बे बर'फोरनि गेजेराव गोबां आफाद गौथुम दङ। बिथांमोना सिगां समाव बिदि हमाखैमोन, मानि थाखाय हमाखैमोन आं बेखौ मिथिया। जायखिजाया जोंहा एक्स एन डि बिआ सिगांबो बिदिनो खालामखायोमोन आरो दाबो खालामगासिनो दङ। दा जोंहा बिदिनो सोलिगासिनो दङ। आरो नैबेहाय जोंहा सानै आदामोन फैना दंफैयो, दासो फैदों बिथांमोना, दासो फैदों। जोंहा दा मिटिङाव थांनो थाखाय लाहार फाहार जानानै फैदोंहाय। आरो बेबायदिनो एक्सना सोलिबाय थागोन। बिथांनोमोन मैया फन हरग्राया, बिथांनो फन हरदोंमोन। बिथाङा दा दासो ओंखाम जाखाना फैदों ना? दासो फैदों। प्रग्राम दंमोन मोनसे, बेनि थाखाय हरखाब फन हरनायखाय फैबाय। आरो जोंहा नैबेहाय सारमोना जिरायगासिनो दङ। सारमोना बिदिनो हिसाब खालामगासिनो दङ, माबायदि खालामनाया मोजां जागोन मागोन, गासिबो हिसाब खिथाब खालामगासिनो दङ। बेबायदिनो सोलिगासिनो दं। जा थांनो थाखाय लाहार फाहार जोंहा एकदमबारे नै लाहार फाहार रेडि जाखाबाय। दा जोंहा एक्सनाव थांनो थाखाय रेडि। जोंहा बे गंसे गारि आरो नैबे गंसे गारि, बेजों आरो बेजों थांनाय जागोन आरो। ओमफ्राय जोंहा नैबे आदायाबो दंफैयो नै।